आंनि फिसालाफोरखौ फाग्ला खालामजोबना गालांबाय हाबा जाफ्लाफैनानै सानैबो खारलांजोबबाय आंनि फिसालानि सानैनि हिनजावफ्रा खेबसेयावनो सानैबो खालांजोबबाय आङो बिराद दुखु मोनदों बिसोरखौ नांफिनगौमोन गथ' गथायनि थाखायबो बोसोन होनो थाखाय बिसोरखौ स्कुलाव लांनोमोन खनसेनो सानैबो गोमाबाय खेबसेयैनो नखर मोनसेनि बिदा फंबाय सानै बिसिनि सानै बिजावजालि गोमानानै दं मामा नों फैफिनदो सानै उन्दै गथ'नि गोरबोनि गाबनायजों बिमाखौ लिंहरदों बिमा गोमानायनि दाहायाव गाबदों सानै उन्दै गथ'फ्रा लोगोसे गाबदों खेबसेयैनो सानै बिहामजो गोमाजानाय सासे दुखुथिया बिखुनजोआ खालामलांबाय आंनि फिसालाफोरखौ मा जाबावगोन दानि बर' हिनजावफोरजों थारैनो मा जामारखो बर' आइजोफोरा जुलि जाखांनायनि उनाव गथ' सासे सानैनि बिमा जाखांनायनि उनाव गुबुन सेंग्रा एबा हौवाजों खारलांनाया बांनायनि सायाव बांनो हमदों उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द कुसुमबिल गामिनि नखर मोनसेनिनो सानै बिहामजो सेबेस्टियान बसुमतारी आरो बारनाबास बसुमतारीनि बिसि माइनाव बसुमतारी आरो रजे नार्जारी सानै बिदा फंबायनि बिसि बिजावजालि सानैबो खेबसेयैनो नखर फिसाय आरो उन्दै उन्दै गथ'फोरखौ गारनानै थांनाय 16 जानुवारिनिफ्रायनो बबावबा गोमानानै दं बबेयावबा थांनो होनना न'निफ्राय ओंखारलांनाय उननिफ्राय न' फारसे फैफिनाखिसै रजे नार्जारी आरो माइनाव बसुमतारी सानैबो बिजावजालिया बिमा गोमा जानानै उन्दै उन्दै गथ'फ्रा दुखुजों हांख्रायदों न'आव फैफिननो बे आंनि साइजों लोगोसे बिखुनजोआबो हांख्रायदों गथ'फोरनि मोखांखौ नायनानै न'आव माइनाव बसुमतारीमोन सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला नैबे मबाइल नम्बराव फोरमायहरनो खावलायबाय हौवानि नामा सिबिस्तान 6901064965 गोदाव सोराव खालामलांबाय आंनि फिसालाफोरखौ बे आंनि फिसौ गिदिर बिमाया माबा माइनाव बसुमतारीमोन हौवानि नामा सिबिस्तान आंनि फिसाला गिदिरमोन गोदाव सोराव खालामलांबाय आंनि फिसालाफोरखौ